दिनै जोंहा मुलुगनां योगा सान जे योगा सानाव जोंहा भारतनि प्रधानमन्त्री बिथाङा कलकातायाव खूब मोजाङैनो खालामगासिनो दङ। दा जोंबो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जमदुवार मण्डलनि दैदेननायाव दिनै नैबे खासियाबारिनि सुजित नार्जारी मेम'रियेल हल कमिउनिटि हलाव जोङो गाजा गोमजायै मण्डलनि दैदेननायाव बहुद मोजाङै योगा डेखौ खुंफुंनो हाबाय। बेवहाय नेतृत्व लादों जोंहा मण्डलनि आफादगिरि मानगोनां सुजित मोसाहारि बिथां, लोगोसे कनभेनर जोंहा महिला मर्चानि दिपाली मोसाहारि बायदेव बिथाङा आरो बिथांमोननि दैदेननायाव जोबोद गाजा गोमजायै खुंफुंलांबाय। आरो आं आसा खालामदों योगाया मोनसे जोंनि मानसि जिबननि आर्ट अफ लिभिं, थांनानै थानायनि मोनसे आर्ट। दा बेखौ जोङो जुदि योगा डेखौ खुङाब्लाबो फैगौ समफोराव बयबो मानब जिबनाव जुदि योगा खालामोबा जोंनि देहाया सुस्थ' थागोन। आरो जोंनि देहाया सुस्थ' थानाय मानि जोंनि सिन्ताधारा साननाय हनाया सुस्थ' थागोन। आरो साननाय हनाय सुस्थ' थाबासो जों मोजां खामानिखौ मावनो हागोन। बेनिखायनो योगाखौ जों बयबो खालामनांगौ। मानब देहानि थाखाय, मानसिनि थाखाय बे योगाया जोबोद दरखार होननानै जों सानदों। आरो योगा डे होनानैल' जों योगा खालामना जानाय नङा। आं बेखौनो खावलायदों जोंनि गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ, जाहाथे योगाखौ नोंथांमोनहा जिबनाव गावनि मोनसे लोगोरि खालामना लायोब्ला नोंनि देहायाव जाहाथे बेमारा साबफानो हाया। बेखौनो आङो दिनैनि बे नोंथांमोननि चेनेलनि थ्रुयै आरो योगा डेनि जिहेतु दिनै जों फालिबाय, बे योगा डे फालिनायजों लोब्बा लाखिनानै आं बेखौ नोंथांमोनखौ खावलायहरनो सानदों।